दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों गासै आसाम नाङै महकुमा थाखोआव डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारावहाय जे फर्थ माने रड मार्च, बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि हिसाबै दानांगौनि थाखाय जे बेवहाय मोनसे थाबायनाय हाबाफारि लानाय जादों। दिनै पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बेवहाय मोनब्रै आन्सलिक फारियै बासबारि, काजिगाव, मंलाजरा, टिपकाइनि हांख्रायनाय बायदियै नैबे मंलाजरा गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथारनिफ्राय फ्राय गासै 3 किल'मिटारसोफ्राम जोङो बे रेलि हाबाफारिखौ दासो एसे सिगाङाव मावफुंबाय। दा बे हाबाफारिखौ लानायनि जोंनि गुबै आरो गाहाय थांखियानो जाहैबाय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बर' हारिखौ लानानै जे मोनसे सिमां नुदोंमोन, दा बड'फानि जे सानस्रि आरो सान्थौ जे बर'खौ बुहुमाव गेरेमसा हारि हिसाबै दानाय एक नाम्बार, बे थांखिखौ लानानै जोङो दिनैनि जे नैबे रड मार्च हाबाफारिखौ लानाय जादों। आरो नैथियाव जे बड'फाया जे बुंदोंमोन मोनसे slogan, "Live and let live", जे थां आरो थांनानै थानो हो। जों मिथिगौ, जोंनि बिटिआरजों लोगोसे आसामावहाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन माखासे गोग्लैसोनाय जाथि जनगस्थि जों जिहेथु बेवहाय जयैनो रायजो जायो। दा बै गोग्लैसोनाय जाथि जनगस्थिखौबो जोङो बर' हिसाबै बिग ब्रादारनि मोनसे बिफावखौ लानानै बिथांमोननि जे सोलोंथाइ, समाज बेबस्था, रांखान्थि, गुबुन गुबुन बिथिङाव जे गोजोनै आरो खौसेयै जौगानायनि खामानि मावनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेजों लोगोसे जे स्लगानाव जों होदों "Bodos of the world unite", जे बुहुमनि बर'फोरा खौसे जानांगौ। बियो जाय जेरावखि थाया मानो, हमनानै ला जोंनि बिटिसि, बिटिसिनि बाहेरायाव थानाय बा गुबुन गुबुन रायजोआव थानाय गासै बर'फोरा खौसे जानानै जे जोङो मा जातियताबादि नेसनेलिजिम, जोंनि बर'नि राव, थुनलाइ, हारिमु बे बिथिङावहाय जेन' ज' जानायनि गेजेरजोंहाय जों बर' जाथिखौ मोनसे बिस्व दरबाराव मोनसे माने हारि हिसाबै गायसननो थाखाय जोङो दिनैनि हाबाफारिखौ जों लानाय जादों। आरो बे हाबाफारियाव दिनै सारा आसाम नाङै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरजों लोगोसे जे जोंनि वेल उइसार बर'नि गुबुन गुबुन माहारियारि दल संगठनफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों। फ्राय 40,000नि बांसिन गुबुन गुबुन जायगायावहाय नैबे हाबाफारियाव बाहागो लानाय जादों। हायोबा सोर सोर बाहागो लादों सार बे आफादनि? दिनै पर्बतजरा महकुमानि बेन्दोंआव बेवहाय गाहायै दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा मोनब्रै दख'रा आफाद, बासबारि, काजिगाव, मंलाजरा, टिपकाइजों लोगोसे पर्बतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि बिथांमोना बाहागो लादों। आरो बिनि अनगायैबो बर' समाजनिफ्राय बेवहाय बिबानगिरि बिथांमोना बाहागो लादों। बेबायदिनो दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्रायबो बेवहाय बाहागो लादों आरो गोबां माने खोब मैखोमै बेवहाय बाहागो लानानै हाबाफारिखौ ओंथि गोनाङै जाफुंसार होदों दिनैहाय। Thank you.